हाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो नैबे समाव आङो बरायना लाबाय नोंथांमोननो दिनै आङो जास्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमानि खायसे प्रिपारेसनखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों जास्ट नोंथांमोना नायबाय था बियो 26, 27 आरो 28 आरो 29 जानुवारियाव बे जानो थांगासिनो रौतानि नैबे बड'लेण्ड फोथाराव थ' नोंथांमोननो आङो जास्ट बेहाय बेसेबां प्रिपारेसन जाखो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों बे बारा गोबाव सम गैला थ' नोंथांमोना नायबाय था नोंथांमोननो खायसे क्लिपफोरखौ दिन्थिनो नागिरदों बेखौ समायना भाबै नै कालार होदों मोजां डिजाइन खालामदों बे आबुं माबानि उनाव जेब्ला जानो गोनां बेखौ कमप्लिट जायोब्ला हयथ' समायना नुगोन बे थांग्रा बे मेन गेट मेन लामा बे गेटआ दा जानायनि लामायाव गेटआ दसे समनि उनाव बा साननैसो थानायनि उनाव बे जासिगोन मेक्सिमाम बेयाव एसे पार्सेन्ट जाबाय खावसे 60% बे आबुं जाबाय खामानिया नेशनेल हाइवेआ बै जों नुहुरनाया बे नेशनेल हाइवे बे रड खाथियावनो एक्जिबिशन खखा सानिया खखा जोंनाव खखा होनना बुङो बेखौ मोजां सेन बेहाय बसायदों गिदिरथार सेन नाया बेसेबां नांगोनथाय एक्जिबिशननि बे माने लगभग फ्राय जाफ्रामबायानो एक्जिबिशनाव जों हाबबाय थादों जोङो बै हजों साइडआव एक्जिबिशननि माखासे समायना डेक'रेट खालामदों आरो बियो अदालगुरिनि रौता थांगासिनो आरो नैबे एक्जिबिशननि फ्लाइअभाराव गाखोनि सब नै गोजानथाराव डेक'रेट खालामगासिनो बेबो मोनसे जिरायग्रा सालि लट्स अफ नोंथांमोना जुदि फैयोब्ला बेफोरखौ नुनो मोनगोन आरो बेयो नुदों नोंथांमोना समायना भाबै बेखौ दंफांजों डिजाइन खालामना दोनदों कालारिं बिराद मोजां खालामदों खामानि मावनाया सोलिगासिनो बेसेबां आवगायखो सेंग्राफोर आवगायबाय दंना मा जागोन बेहाय बे जिरायग्रा औवानि जिरायग्रा जागोन ना गाबोन कालार होगोन दे इमारजेन्सि खालायगासिनो किप इट आप मावबाय था औवानि जिरायग्रा बानायदों बिथांमोना फार्स्ट टाइम गाखोनो नागिरदों नैबे बेम्ब' ब्रिजआव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालियाव बिथाङाव फैयोब्ला मोजां बेखौ डिजाइन खालामदों नैबेहाय नुनो मोनदों गोजा गोथां होदों समायना नोंथांमोना फैयोब्ला इन्जय खालामनांगोन सिङाव दा हाबबोदों जोङो बर'नि जे न' दाथ' गोबां बिथिङावनो थिंखौ नुनो मोनो नङा होमबा दा बिराद थिं न' जाजोब्बाय खिन्थु नैबे बे न'खौ नोंथांमोना फैयोब्ला 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनाय बोसोरसालि जथुमा बेयाव फैयोब्ला नुगोन सिङाव नायनि मा दङ बेसेबांबा गिदिर सेन नुदों बेखौ नुनो मोनगोन नोंथांमोना जुदि फैयोब्ला आरो
नायबाव नोंथांमोना न'खौ नुनो मोनदों बे बर'नि न'मा न'ना मा होनना बुङो बेखौ इसिं न' माइनाव न' सब नुदों लेपसि जेखाइ खबाइ नुदों फैयोब्लासो नुगोन नोंथांमोना बेसेबां गिदिर जेखाइ बेखौ फैयोब्लासो नुगोन आरो न' नुबावदों नोंथांमोना नैबे इसिं लगभग 50-60% जाबाय बेयो बाख्रि बर'नि बाख्रि गाखोथ'ला आङो नुदों मोजाङै दोनबाय बेखौ बे हयथ' बाथौ जागोन नैबेहाय मोसौ खाग्रा न' गलि आरो बैथिं माइहुं दङ बैथिं माइहुं बे माइहुं and let's नैबेहाय बेम्बो ब्रिज गाखोनानै टेस्ट मोनो